जय आफा बोराइ बाथौनि जै जय आफा बोराइ बाथौनि जै जय आफा बोराइ बाथौनि जै आंबो लिगेल एक्सन लानो थाखाय थियारि आंबो एफआइआर होगोन। बिथाङा भाइराल भिडिअनि सायाव मा बुंखो नोंथांमोना मोजाङै नायनानै बुजिना ला बे भिडिअखौ इनि उनाव सावरायगोन बेनि सायाव। दाखालै सिडली समस्तियाव आङो मोनसे बर' गामियावहाय इलेक्सन केम्पेइन खालामनायाव माखासे बाथ्रा बुंनायनि गेजेरजों आङो जाहाथे जोंनि धोरोमाबो एसे सोद्रोम जायो बा डिसिप्लिन जायो न'खर न'खर हाबनानै कई न'खरसोखौ नुबोदों माने एसे बाथौनि बेराफोरा बायनाय खाला लगायनाय बे आलारि बाथि सावनाय बाथिफोरा मुजाबा थानाय बेखौ नुनानै आङो बेखौनो फोरमायदोंमोन जे जोंना सानफ्रोमबो बाथौफोरा एसे साखोन सिखोन थानांगौ सानफ्रोमबो खाला लगायनांगौ जे सप्तासेयाव मा बिस्थिबारल' मा मंगलबारल' सानफ्रोमबो लगायनांगौ बे न'खरा होमबासो सुख गोजोन सान्ति फैगोन अपाय अमंगलफोरा खारनानै गोजोन थासारि फैगोन न'खराव बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन। नाथाय आंखौ दिनै आंनि बेरेखा जायफोर काट खालामनानै एडिटिं खालामनानै आंखौ बदनाम खालामनो थाखाय बेबायदि भिडिअखौ भाइरेल खालामना होदों बिथांमोना। आङो बिथांमोननि सायाव आंबो लिगेल एक्सन लानो थाखाय थियारि आंबो एफआइआर होगोन खावलायदों नोंथांमोना आंखौ गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा हो बेखिनिखौनो आं खावलायबाय। जय आफा बोराइ बाथौनि जै जय आफा बोराइ बाथौनि जै जय आफा बोराइ बाथौनि जै। बिथाङा फाइनालि निमाहा बिबाय बाथौ धोरोमखौ लानानै बिथाङा माबा माबि बुंनानै भाइरेल जादोंमोन जेनेबा बिथाङा निमाहा बिबाय आरोना आरो निमाहानि सायाव बिथाङा मा बुंबावदो सोरखौबा क्लिप खालामनानै होदो आरो एफआइआर होगोन होननानै बुंदों। बे भिडिअखौबा सोर साफायनाय सोरबा क्लिप खालामनानै हेगारनाय सोरबा दानस'ना हेगारनाय जोंथ' मिथिला ससे क्लिप खालामनानै हेगारदो होनदो बिथाङा। दाथ' जों बेफोरखौ मिथिला भिडिअखौ भाइराल मोनदो जों भिडिअ होदो बिनि सायाव भिडिअ बानायदो गुबुनाबो बानायदो निउसफोराबो होदो नङा होमबा। बिथाङा निमाहा बिदो निमाहा बिनानै सिरि थाबानो जायो आरो इलेक्सन केम्पेइन खालामदोंबा बिथांमोना धोरोमनि बागै बाथ्रा बुंथारनाङा मानो होनबा धोरोमा जोंना मोनसेल' धोरोम नङा बर' हारियाव ख्रिस्टान दङ हिन्दु दङ नङा होमबा बाथौ धोरोमबो फुजियो ख्रिस्टानबो फुजियो नङा होमबा। बिनिखायनो सानै हयै बाथ्रा बुंनांगौ आरो इलेक्सन केम्पेइन खालामनायाव बिदि डेभलपमेन्टनि बारै बुंब्रा डेभलपमेन्टआ जायाखै बिदि जायाखै बेफोरनि सायाव बुं बिदि इलेक्सन केम्पेइन खालामनानै बिदि धोरोमखौ बुंनाया जोबोद गोरोन्थि आरोना लोगोफोर। आरो बिथाङा एफआइआर होनायनि बाथ्रा बुंदों बिथाङा निमाहा बिनानै सिरि थाबानो जासै एफआइआर होलाहोसै खालामबा निजिनि सायावनो आरो दाय जाबसिनना लानाय जागोन। थ' लोगोफोर आं बारा बाथ्रा बुंला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालाम। लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।